दिनै मे बरबिमा सान दिनैनि सानाव 1988 आव आसाम पुलिसा गसाइगाव माने एसटिपिअनि दैदेननाय मोनसे टीमा बे सराइबिलनिनो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीखौ अनाखाना गावथारनानै थांदों, जायगायावनो गावथारलांदों। दा ओइदिनखालि जोंनि बर' सेंग्राफ्रा माखासे ना सारना फैदोंमोन। बे ना सारना फैनाय मानसिफोरखौनो उग्रपन्थी होननानै उग्रबादि होननानै हमनानै लांदों। दा हमनानै लांनायाव बे समाव बर' हिन्जावफ्रा बयबो कनसियासमोन, बयबो सांग्रांमोन। बेनिखायनो गासैबो बर' हिन्जावफ्रा ज' ओंखारनानै बे हमनानै लांनायखौ होबथानो थाखाय ज' जादों, बादा होदों। दा बे समावनो पुलिसफ्रा गसाइगावनि पुलिस सासे एसडिपिअ मुफिन होननाय बिनि दैदेननायाव गावथारलांदों सानैखौबो। खोब दुखुनांथाव। बे गायदे बसुमतारीया बे समाव माने सानथामनिल' फिसाजो दंमोन, रम्बाबती होननाय। जोबोद ट्रेजेडि। बे बिमानि आहार मोनजायैयाव आरो नांगौमानि जोथोन मोनैयाव रम्बाबतीया माने 15 दिननि उनाव जिउ गोमादों। दा बिमाया 12 थैबाय। दा बिदि 15 दिननि उनावनो रम्बाबतीयाबो थैनो गोनां जाबाय। दा बेजों लोगोसे गायदे बसुमतारीया 14 बोसोर बैसोल'मोन, बे समाव क्लास 9 आव फरायोमोन। दा बेबो अनाखाना निर्दोषिभाबै गावथारजाबाय। दुखुनांथाव। बे सासे निरिह मानसि, सिख्लासा लेखा फरायफुनाय, जेबो दाय गैया, जेबो माने गाज्रि खामानि मावनो रोङा, बिसोरखौ पुलिसा गावथारनानै थांनाया बेनिफ्राय देरसिन आरो क्राइम जेबो जायाखै। आरो बे सिरियास भायलेसन अफ हिउमेन राइट्स बे जादों। आरो बर'फोरनि जे सायाव जे अन्याय जादों, बर'फोरनि सायाव जे हिउमेन राइट्स भायलेसन जादों, बेनि मोनसे रोखा प्रमान। दा जोंनि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि दैदेननाय आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनायखौ बोरै क्रास खालामनो हायो, बोरै सिफायनो हायो, बोरै फोजोबस्रांनो हायो, बिदिनो मोनसे राहा हिसाबै आसाम पुलिसा बै समाव इडि सरकारनि दैदेननायाव जाय जेरै बोरै बर'फोरनि सायाव अत्याचार खालामदों, जेरावनो थाङो बेनो गुलि गावबोदों, जेराव थाङो बेनो बर' आइजोफोरखौ उदारि खालामदों। दा नैबे सराइबिलावबो सानै बर' आइजोखौ खालामबाय। बे जोबोद गोथाव निन्दा खालामथाव। जों बेखौ गोथौ जोंनि फरायसाफ्रा निन्दा खालामो। आरो दिनै जे बिमा माहारि सान हिसाबै आबुबा जे फालिबाय गायदे आरो हेलेनानि थैनाय सानखौ आं खोब माने गोसो गोरबोजों सिबियो, आं गोसो गोरबोजों स्मरन खालामो, गोसोखाङो। आरो बे दिनाव आं बिसोरखौ अरायबो बावो, मान बावो। जाहाथे बिसोरनि स्पिरिट जायनाखि जोंनो थुलुंगा होलांबाय, जिउनिफ्रायसो हारिया देरसिन, जिउआ जे देरसिन नङा हारिनिफ्राय, बे स्पिरिटखौनो जोङो गालांबाय गायदे आरो हेलेनाया। आं अरायबो बिसोरनि खाथियाव खर' गंग्लायो, खुलुमो। जों बिसोरनि खाथियाव अरायबो रिनि दं, बिसोरनि खाथियाव जों बिसोरनि जिउखौ जों सुख'नो हाया मालाबाबो। मानसिया गावनि जिउ बावनाया थामसा खोथा नङा। आलादा रायजोनि थाखाय जे जिउ बावलांबाय, बे गोरलै बाथ्रा नङा। दा जोंनि आन्दलनाव, जोंनि सोमावसारनायाव जे बिथांमोनहा जिउ बावबाय, जों अरायबो बिसोरनि खाथियाव रिनि। दा जोंबो मोनसे समाय लायो, ओंखायनो जोंबो प्रतिज्ञा खालामो जे गायदे बसुमतारी, हेलेना बसुमतारी बेबायदि मानसिया जिथु जोंनि आन्दलनाव जिउ गारबायब्ला आरो गोबां बेबायदिनो जोंनि आन्दलनाव मुंख्लं जालांबायब्ला, बिक्ति जाबायब्ला, जोङो बिसोरनि जिउखौ गोसोखांनानै जों अरायबो जोंनि आखल आखुआ सर्ट जानांगौ, जों सैथोबादि जानांगौ। आरो जाथिनि स्पिरिटखौ लानानै, जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों खामानि मावनांगौ। आं बेखौ बयखौबो खावलायो। जों खुनु प्रकारै खुनु जिनिसजों जों कमप्रमाइस खालामनो नाङा। जाथिनिफ्राय देरसिन जेबो नङा। दा दिनै गायदे हेलेनाफोर बायदि मानसिया जिउ बावबायोब्ला जों दिनै बिसोरखौ लानानै जों मानो धेमालि खालामनो, जों मानो थगाय थसि खालामनो, मानो मिसा खोथा बुंनो। जों बिसोरखौ असनमान खालामनाय जायोना। आरो बेखौ फाब नाङो, जों फाब नांगोन। दिनै एथ' संग्राम खालामनायनि खोथा बुंनानै जोंनि नेतृत्वजों जुदि सोरबा आइजो जिउ गारबायब्ला, सोरबा आइजोआ जिनाहारि खालामजाबायब्ला, दिनै जोङो मानो मिसा खोथा बुंनो, मानो नंखाय खोथा बुंनो, मानो थगायसुला जानो जों मानो जोङो माने दुरबल जानो। बेखायनो जोङो दिनै समाय लायो। जों खुनु प्रकारै खुनु जिनिसजों जों माने कमप्रमाइस जाया। जोङो जोंनि संग्रामाव जाय माने आइजोफोरा जिउ गलांबाय, जाय जोहोलाव जोहोलावफ्रा जिउ गलांबाय, बिसोरनि जिउमाखौ जों अरायबो माने गोसोखांनानै बिसोरखौ जों अरायबो सनमान होनानै जों अरायबो जाथिनि स्पिरिटजों, जाथिनि थैजों जों खामानि मावलांगोन। आं बेखौ दिनै बे गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि थैनाय सानाव बे
बिमा माहारि सानखौ फालिदों बेयाव फैनानै आं बे कबिताखौ होनानै गालाङो गोजोन्थों। दिनै थांनाय 2003 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' आइजो मोनसे समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि बर'नि गेजेराव जि मैखोम आलादा बड'लेण्डनि थाखाय जि दाङाबाजि जादोंमोन बे दाङाबाजियाव गिबि खेब जोंनि बे सानै आइजो मुंख्लं बायदि आरो गेलेनाया गिबि पुलिसनि गुलियाव जिउ गोमादों। नैबे बे जायगायावनो बिथांमोना पुलिसनि गुलियाव जिउ गोमानो गोनां जादों। बायदि गोथै देहानि गेजेरजों थादों बिथांखौ दिनैसिम जों नुनो हादों। थ' बे सानखौ जों बबे बिथांमोननि थैनायनि जि ओंथि बे ओंथिखौ जोङो बबे बिथिंजों मा राहायै जों गोजोन खालामनो जोंनि गिबिनि जि जायफोरनिखि दैदेनगिरिफोर बै समनि बिथांमोनहा गोबां सावरायलायनायनि गेजेरजों थांनाय 2003 मायथाइनिफ्राय जों बेखौ मोनसे स्रा जादों जे जेतिके गोबां मुंख्लंफोरनि थाखाय गोबां बायदि मैया बिमुं होनानै जेतिके फोरबोफोरखौ फालियो। थ' जोङो दुलाराय बर' आइजो मोनसे आफादा बिथांमोनखौ जोङो मुंख्लं हिसाबै बुङालासिनो बिथांमोननि थैनायनि जिथु स्पिरिट जाय खामानिखौ मावनानै बिथांमोना सारा आसाम नाङैनो जोंनि बर' आइजोफोरखौ गावनि जाथिनि सेन्टिमेन्टनि थाखाय बा बर' रायजो सोरजिनायनि थाखाय जि जावरिखांहोनो हादोंमोन बिनि स्पिरिटखौ जों भिजिट खालामनो थाखाय जोङो गोथार बर' बिमा सानाथ' मेरला दं अब्लाबो जोङो बर' आइजोफोरनि थाखाय स्पेसिफिक मोनसे बिमुंखौ होदों जे बर' बिमा सान थांनाय 2003 मायथाइनिफ्राय दासिम जों बेखौ 21 खेबबार जों फालिबाय। गुबुन बोसोरफ्राव जों बिदिनो मालाबा जिल्ला कमिटिफोरखौ बर' बिमा सानाव हस्टेलफ्राव थांनानै सोरबा माबाफोरनो फिथाइ सामथाइ राननाय बहाबा सि जोम राननाय बायदि मैया जोङो हाबाफारिजों जों खुंफुंनो दंमोन। नाथाय मालाबा समाव जों सेन्ट्रेलि प्रग्रामखौ खालामनानै जों बिदिनो गेवलां मेलफोरखौ खुङो। थांनाय कर'ना जिथु बेरामनि थाखाय जे लकडाउन जादों बेनिफ्रायनो जोङो हयत'बा गोबां रांखान्थिबो जुरुला जादों आरो बिदिनो मानसिफोरनि माबायाबो एसे खम जानायलाय जोङो प्रग्रामखौ बिदिनो जिल्ला आफादफ्राव जों खुंनो हरो। बिथांमोना जेरै हागौ सोरबाया गिदिर खालामो सोरबाया फिसा आनसलिकफ्राव फ्लेग हइस्ट खालामो बिदिनो हाबाफारिखौ जों खुंफुङो। हाबाफारियाबो बांद्राय गिदिर नङा नालाय जों इसांबो खावलायनायबो जायाखै। थ' जानो हागौ बिथांमोना खावलायोबा फैगौमोन नामाथाय हाबाफारिया फिसाखाय जों रावखौबो इनभाइट खालामनाय जायाखै। बर' बिमाफोरखौ नोजोर होनानै मोनसे गाजा गोमजा हाबाफारि लानांगौ होनना नोंथाङा सानो नामा? बेखौ आं सानो लुबैयोबो जे गासिबो जाखांफुनाय जे बर' फरायसा आफादनि मावथि अनजालुफोर आरो बिदिनो बर' रायजो राजाफोर आफाद होननानै बुङोबा मेनलि बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादारि आइजो आफादखौनो बांसिन मिथियो जों समाजनि गेजेराव गुबुना मिथियो आं बेखौ मिथिया। खिन्थु जों जेतिके जोङो बे मोनथाम आफाद जेरै दंबावोब्लाबो ओरै हारिमु आफाद दङ आरो बायदि बिदिनो आर्टिस्ट एस'सियेसन माबा माबि दङ। जों बिथांमोना हयत'बा गोदानैहाय आफादखौ दानायनि उनाव बिथांमोना जेरोखोम बेखौ मिथियाबो जानो हागौ। खिन्थु जोङो बिथांमोननि बादैबो जे मेनलि जाय जोंनि संगठनफ्रा जहाय मावलायलायबाय थायो सोरनिबा इनभिटेसनखौ नेयालासिनो बा दुलाराय बर' आइजो मोनसे आफादनि हाबाफारिखौ लायालासिनो मोनफ्रोमबो गौथुमानो गावबागाव फिरफिलानि सिङाव गावबागाव गौथुमनि सिङाव प्लेटफर्मनि सिङाव बेखौ मान होलायोबा जोबोद बै समनि सरकारखौ खावलायनानै जा बा एसे एनै सोरनिफ्राय डनेसन लानानै बायनानै बे वाल बाउन्डारिखौ होनो हादों आरो बिनि उनावबो बिदिनो फिसा फिसौ जोङो माखासे माबानानै एसे आर्टफोरबो खालामदोंमोन बे साइडआव एकदमबारे गहामोन। बिनि उनावहाय जोङो गोबांबार सोरनिबा दारै मावफुंजानो लुगैदोंमोन अबयसे जोंबो जिहेतुके गायदेयारि फेरेनानै थैनाया सोरनिबा थाखाय बा गावनि बेक्सिनि थाखाय थैयाखै बे सुदु बर' जाथिनि थाखाय जिहेतुके बिथांमोना मुंख्लं जादों हिसाबै साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनहा जों जिहेतुके सिगांनि समाव बिनानै जोङो बेखिनिखौ फाउन्डेसनखौ खालामबाय। थ' दिनै बयबो बे लामा मोखांजों थांलाय फैलाय जायो बयबो नुयो। थ' गोबां दैदेनगिरिफ्राबो बिदिनो थांलाय फैलाय जानानै नुसननानै बे हाबाफारिखौ मावफुङोबा मोजां जागोन होननानै जों सानदों जे दुखुनांथाव जे बिथांमोना दासिम रावबो नुसनाखै गभर्नमेन्टनिफ्राय। थ' जोंनि बुजिनायाव
जों बांद्राय नङाबाबो नै बेखिनिखौ आर्टिं खालामनानै बेहाय जिरायनायनि मोनसे जिरायसालि बा ओरैहाय सेनिटारि बाथरुम लेट्रिन ओरैनो माबा मोनसे खालामोब्ला बा लोंनाय दैनि थाखाय बा आथिं आखाइ सुनायनि टिपखलनि बेब'स्था खालामोब्ला मोजां जागोन होननानै सरकारखौ जों लिंनायबो जाखायाखै जोंनि लिङिनि उद्देश्यआ बेनो जे जिहेतुके आं दहायनो होनदों गायदे आरो हेलेनानि मुंख्लं जानाया गावनि बेक्तिनि बा सोरबा सासेनि थाखाय नङा बिसोरो बर' जाथिनि थाखाय नाथाय बिथांमोना दायथ' दङ अबयसे बिथांमोना माखासे गभर्नमेन्टनि खामानियाव बेस्थ' थानानै बेफोरखौ गोसोआव गैयाबो जानो हागौ जिखि जाया आगोलनि समफ्रावबो जोङो जोंनि मानगोनां आसामनि बारग' मन्थ्रि आरो प्रमिला रानि ब्रह्मखौ जों मोनबोबाय थादों बिथांखौ लानानै जोङो सम सम बिदिनो हाबाफारिखौ मावफैयो दाबो जों आसा खालामो जे बिथांमोना गोबां दिनैथ' सानसे हाबाफारिया दङ हिसाबै जिहेतुके बिथांमोननि जि थैनायनि स्पिरिट जि थुलुंगाखांथाव जि जांख्रिखांबोनायमोन बेखौ गोसोखांनानै सोरबाया बे लामाजों थांनानै बिबार बावहैनो बाधा गैया बा बावफैथारनांगौ होननानैबो जों सोरखौबा बायध' खालामा